रायजो राजा नोंथांमोन जोबोर मोनसे दुखु नांथावना बाथ्रा आं दिनै बुंनो नागिरदों। जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा बाबुआ फंसे बाथ्रा बुंलायबाय जे बर' मिडियामनि फरायसालिफोरावलायनो गांसेल'सो साबजेक्ट बर' हिसाबै थानांगौ, बर' साबजेक्ट हिसाबै गांसेल'सो थानांगौ, बाखि गासैबो इंलिश जाजोबनांगौ। हाग्रामा बाबुआ बुंदों मा बर' मिडियामनि फरायसाफोरालायनो मायबा मायबि एग्जामफोराव जेबो कम्पिटिशन खालामनो हाया, मायबा हाया होनना बुंदों। सोर बुंदों? बर' मिडियामजों फरायनानै गोबाङानो डक्टर जाबाय, गोबाङानो इन्जिनियार जाबाय, गोबाङानो कलेजनि फोरोंगिरि जाबाय, इउनिभार्सिटि लेभेलाव फोरोंगिरि जाहैबाय। अब्ला बेबायदि समाव मानो जोंहा बिटिसिनि बाबुआ बेफोरबायदि बाथ्रा बुंखो? हाग्रामा बाबु नोंथांखौ आं गुरैयै खावलायो, बड'लेण्डखौबो हेंथा होयो, बड'लेण्डखौबो हेंथा होयो आरो दा बर' मिडियामनि फरायसालिफोरखौबो फोजोबस्रांनो आगबारिबोगासिनो दङ। रायजो राजाफोरानो बुं दे हाग्रामा बाबुआ मोजां बाथ्रा बुंदों ना गाज्रि बाथ्रा बुंदों। आं जुदि बुङोब्ला आंहा दाय नाङो। आं जुदि बर' थुनलाइ आफादखौ मायबा मोनसे बुङोब्ला आंखौ आफादनिफ्राय होखारो। आं जुदि बिपिएफखौ मायबा मोनसे बुङोब्ला आंनि सायाव एक्सन लानो नागिरो। गोबाङानो गाज्रि गाज्रि मेसेज हरो, ओरैबायदि मेसेज हरो जे बिपिएफआ मायबाफोर दाय मावनायखौ जुदि आं बुङोब्ला आंखौ बुथारनो ओंखारो मेसेजनि दारा, दम होयो बेफोरबायदि। आं थेवबो जायफोर दम होदों बिसोरनि सायाव बर' हिसाबै जेबो एक्सन लायाखै। आं जुदि भट होनो नाङा होननानै बिपिएफनि एगेन्स्टआव बाथ्रा बुङोब्ला आंनि सायाव मायबा मायबि खालामो। दाख्लैबोसो मेसेज हरबावदों आंखौ आंनि इउटिउब चेनेलाव आं मोनदों, नों बेफोरबायदि बुंबाय थायोब्ला थैगोन होननानै आंखौ बुंदों। आङो हाग्रामा बाबुखौ फंसेल'सो बाथ्रा बुङो, आंहा बिपिएफजों जेबो एगेन्स्ट गैया, जेबो सुथुर नङा। बिपिएफ पार्टी हिसाबै आंबो मोजां मोनो, मोजां खामानि मावदों, मोजां खामानि मावनाय समाव मोजां खामानि मावदों होननानै बुंगोन। नाथाय मोनसे दुखु गोनां बाथ्राया बेनो जे बड'लेण्डखौ मानो हेंथा होयो, बास बेबो थांबाय। आरोबाव दा हाग्रामा बाबु नों मानो बर' मिडियामखौ फोजोबस्रांनायनि आरोबाव खामानि मावनो नागिरदों? मानो बेफोरबायदि जानला मानला भाषण होयो? एसामिसाव फंसे बाथ्रा बुंनाय दङ रायजोफोर, पागले नकय कि सागले नाखाय कि, मानुहे मरे कय सराये मरे रय होननाय बेफोरबायदि एसामिसाव बाथ्रा बुंनाय दङ। हारिनि जौगाखांनायनि थाखाय नों खामानि माव, नोंथांखौ अनगोन बर'फोरा। आबां जाबां बुंनायनि जेबो बाथ्रा गैया, बड'लेण्ड नाङा होननायनि बाथ्रा गैया, बर' मिडियामखौ फोजोबस्रांनायनि जेबो बाथ्रा गैया। बर'नि रायजो राजाफोरा बे बाथ्राखौ गनायगोन नामा? जाय बर' मिडियामखौ नांगौनि थाखाय आन्दालन खालामनानै 20,000निबो बांसिन मानसिया बुख्रुब जादों, जेलाव दोनजादों आरो गोबां बर' फिसाफोरा आसाम पुलिसजों गावथारजादों। गोबाङा आथिं आखाइ बायनानै दं दासिमबो। जोंनि बर' मिडियामा इउनिभार्सिटि लेभेलसिम सहैबाय। एसेबां गोजौ दावखोलांनानै जों दासिमाव फैनायनि प्रयजना मा? गांसेल'सो साबजेक्ट लागोन, मा बाथ्रा जाखो? एसेबां खस्थ' खालामनानै आन्दालन खालामनानै बर' मिडियाम फरायसालिफोरखौ गायसनबाय, इउनिभार्सिटि लेभेलसिम सहैबाय। हाई सेकेन्डारियाव दा बर' मिडियाम जानो थांगासिनो दङ, कमप्लिट साबजेक्टआ बर' मिडियाम जानो थांगासिनो दङ। अब्ला बेफोरबायदि समाव जों मानो आरोबाव सिङाव फैनायनि बाथ्रा बुंखो?
बर'नि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनाया अत्यन्त प्रयोजन दुखु मोनो बुंना सानदोंमोन नाथाय सासे बर' हिसाबै बर'नि थै दोङो हिसाबै बुंदों नोंथाङा मायबा मोनसे गोरोन्थि बाथ्रा बुङो बेखौ नुयोब्ला जों बुङा लाफिनो थानो हाया अब्ला नोंथांनि सापर्टारफोरा बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनि बिगोमा नैबे धनजिब रामसारिखौ गावथारनो ओंखारो बुथारनो ओंखारो आं गुरै खावलायो बर'नि गेजेराव गावथारनाय बुथारनाय सुथारनाय हख्लायलायनाय दम होलायनायखौ गारनांगो गोबां गोरों गोरा मानसिफोरखौ बुथारजोबनानै लाबाय खिन्थु गोदोनिफ्रायनो आबसु पिटिसिनिफ्राय हमनानै दिनैसिमहालागै बर'नि मेलेमजिबि मानसिफोरखौ गोबां खहा खालामनानै लाबाय बुथारनानै लाबाय आं सासे साधारन मानसि आंनि बाथ्रा बुंनायाव रागा जोंनो नाङा साननानै नाय खर' जंगलावथ' बाग थाके होननाय मोनसे बाथ्रा दङ गावखौनो बिराद हिर' साननो नाङा गावखौनो बिराद गपस साननो नाङा सानफ्रोमबो जि मोनसे पलिटिकेल पार्टिया सरकार दानो हाबाय थागोन बेफोरबायदि नङा आं सानो जों गासैबो बर' रायजो राजाफोरा एसामिस मिडियामाव फरायनायखौ बाद होनांगो इंलिश मिडियामाव फरायनायखौ बाद होनांगो जों बर' हिसाबै बर' मिडियाम फरायसालियाव फरायनांगो मेलेमाव सोनानै ला सान जोंखौ रावबो गुबुन हारिया मोजां मोना आं बर' नोंबो बर' जों गासैबो बर'खौ जेब्लाबो गुबुन हारिया मुगैयो बर'खौ खारै जाग्रा बर' होननानै बुङो अमा जाग्रा बर' होननानै बुङो भदा होननानै बुङो मुगैयो अब्ला जों गुबुन हारिनि मिडियामाव फरायसालियाव फरायनायनि मा गोनांथि नोंथाङा गावनि गथ'खौ इंलिश मिडियाम फरायहोयो आरबि मिडियामाव फरायहोयो इंलेण्डआव दोननानै फरायहोबाय था जों गोरिब गुन्द्रा गथ'फोरा गामियाव थानाय बर' मिडियाम फरायसालियावनो फरायगोन साननानै नाय रायजोफोर आं बुङोब्ला आं दाय जायो आं बुङोब्ला आंनि सायाव बिसोरनि सापर्टारफोरा आंनि सायाव एक्सन लानो नागिरो नाथाय बिदि नङा बर' हारिनि मोजांनि थाखायसो आं बुङो बेयाव जुदि सोरबाफोर खर' सायोब्ला आंहा जेबो बुंनो गोनां गैया जिउ थाजासिम जेब्लाबो बर' मिडियाम फरायसालियाव फरायनांगौ होननानै बुंबाय थागोन बड'लेण्ड नांगौ होननानै बुंबाय थागोन सापर्ट खालामगोन जिउआलाय मा आजि आसे कालि नाय आंबो थैनांगोन गासैबो थैनांगोन जों रावबो बे बुहुमाव अराय सम संसार जानो हाया धोन सम्पति पावार दोङो होननानै हिर' दिन्थिनो नाङा रावबो सासे बर' हिसाबै जिखिनि दायित्व दङ बर' हारिखौ मोजां मोननायनि बर' मिडियामखौ मोजां मोननायनि अराय सम मोजां मोनबाय थागोन सोरबा इंलिश मिडियामाव होयोब्ला दरकार गैया आंनि बायदिब्लाथ' बिटिसि एबा बर' ओनसोलफोराव थानाय इंलिश मिडियामखौ बन्द खालामनांगौ जबरदस्ति जों फरायनो होनांगौ जोंनि बर' मिडियाम स्कुलफोराव गियान ला चाइना हादरनिफ्राय गियान ला चाइना हादरनि सोरबा जुदि प्रेसिडेन्ट सोरबा जुदि प्राइम मिनिस्टार जोंनि भारत हादराव फैयो बा गुबुन हादराव थाङो बिसोर जेब्लाबो इंलिश बुङा चाइनिज बुंगोन गावसोरनि चाइनिज भाषा बुंगोन गावसोरनि चाइनिज मिडियामाव फरायगोन अब्ला जोंनि जा 20 निफ्राय 30 लाख बर' मानसिफोर दङ माने एसेबां हिर' माखौ लानानै एसेबां हिर' हारि हिसाबै जों थांना थानो गोनांब्ला जोंनो मिडियाम नांगोन जोंनि राव हारिमु धोरोम नांगोन राजनिति हानजा दानानै बर' हारिनि जौगानायनि थाखाय मोजां खामानि मावलां गासिबो अनगोन अनलायनानै था
गासिबो अनलायनानै था खौसेयै आवगायलांनि बेसो जोंनि खामानि जानांगौ नाथाय बड'लेण्ड नाङा होनना बुंनाया जोंनि खामानि जानो मोना सासे बर' मानसिनि जे बर' मिडियामनि फरायसालियाव गांसेल' बर' साबजेक्ट थागोन बाकी इंलिश जाजोबनांगौ बे जोंनि राव जानो मोना बिराद गोरोन्थि बाथ्रा बे रायजोफोरानो बुंदो बर' मिडियाम फरायसालिया थानांगौ ना थानाङा ना इंलिश जानांगौ सोरबाबो जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो खाथियाव थानाय घन्टा बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो अब्ला नोंथांमोना आंनि जा भिडिअ बेखौ दसे समनि गेजेरावनो मोनगोन बिराद रागा जोंदों बिराद जै बड'लेण्डनि जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै बर' मिडियामनि